Under the aegis of Azadi Kama Utsav Har Ghar Tiranga एबा नखर नखर हारिमायारि जे फिरफिला उराय होनायनि थाखाय जोङो दिनै फुंनि समाव बे प्रभात फेरिखौ जों लानाय जादों। बे गोलाव हान्जा सुरनायजों जोंनि नर्थ ईस्ट दुम्बाजार गुदि फरायसालिनि खाथियाव थानाय गासैबो नखरफोरखौ जों खावलायदों जे जोंनि भारत सरकारनि एबा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जे खावलायनाय बायदियै फैगौ 13 तारिख अगस्टनिफ्राय जे नखर नखर फिरफिलाखौ जों उराय होनांगौ। मानो होनना बुङोब्ला जोङो देग्लाय जोंनि भारत हादरा उदांस्रि जानानै जे 75थि जे बोसोर जाबाय। दा दिनै बेखौहाय बे मोनसे अकेजनखौ जों मोजाङैहाय जों रंजानायजों जोंनि खौसेथिखौ देखायनो थाखाय दिनै जोंनि भारत गभर्नमेन्टआ खावलायनायलाय जोङो जोंनि फरायसालियावबो जोङो बे प्रभात फेरिखौ जों लादों। आरो बे हान्जा सुरनायजों जों बेखौनो जों अवेयर खालामनो नागिरदों जोंनि रायजो राजाफोरखौ जाहाथे बयबो जाहाथे जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ सापर्ट खालामो जे जोंनि हादरनि हारिमायारि फिरफिलाखौ गाव गावनि नखरफ्रावहाय उराय होयो आरो लोगोसे सेल्फि विथ इन्डियान नेशनेल फ्लेग जाहाथे बेखौबो खालामो। बेखौ गंलायै जोङो बे मिडियानि गेजेरजों जों खावलायनाय थाबाय। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।